Khususnya nengkau berbok orang minum gini bisa. Pantau Sri nama. Omprai one neng serja bekam nu perai leno lu di mana mana. Desang mendeng kata. Kenta nama lagi sama mendeng. Sajebain aku kena mana sih? Sulaini apa saya? Selain itu, mencelo punya, sekolah lain apa mencetnya? Mencelo punya, sekolah lain apa? Nisna. Mancini jual, sekolah lain apa konsi kali mana gaya nih jual? Bukan. Guys, nonton nang manci video dekain tak kasih video deh, di video bola apa nih? Ang tuh daya, ang buat custom peda ya. Ane Cancer Institute nih be, di Burwa Cancer Institute. Jangan ni, pembaya konci maki umur zane ya kitni, auto bena mana Cancer berdong payah benar na, yo report orang kataman kintu dokter pernah kisah keman mana tak kisah ke begitu misalnya, daya empai, ang daya bebindi gelon pergi, mana operation jakang bayi coba pun mana Cancer orang kataman nala itu beni tak kayak arah konci test kalam pindah dengar nanti ko, orang kainnya pedang. Baik itu daya mana be Pantau Sri ni umzana ya. तो बेनि सायाव जों मा बुंनो नङा होमबा गाइस जास्ट भिडिअखौ आंबो नुदों ओमफ्राय खिन्थु मोनसे बाथ्राया बेनो जोंना बर'नि जिथु रादाब होगिरि निउस रिपर्टार थ' बिथांमोना माबायदि मा खालामगासिनो आं बेखौथ' मिथिया दे थ' बिथांमोना माने सासे भाइरेल जायोबाथाय माने बिथांमोनाबो आपल'ड होफायो खिन्थु बिसोरो मानि थाखाय होयो मिथिया बिसोरो मोजां बानायनायनि नागारै माने गाज्रि खालामगासिनो मानो होनना बुङोबा सासे बर'नि निउस रिपर्टार बियो ओमफ्राय बर'नि जिथु गाज्रि बुस्थु भाइरेल जायोना थ' बिसोरसो थाब होग्रोना होयो आरोना निउस रिपर्टारफ्रा थ' सिफुं रादाबाव दङ मोनसे बिसोरो थाब फार्स्ट हगारसिनदों आरोना बयनिख्रुइ मानि थाखाय बिदि खालामोना बिराद गाज्रि बिदिया मानो होनना बुंबा नों सानना नायदो सासे बर'नि निउस रिपर्टारा बर'नि सासे सिख्ला बेबो इउटुबार फेमास बेनि रिपुटेसनखौ माबायदि खाराब खालामनो हायो नायदो नोंथांमोना ना गाइस थ' एक्सुवेलि बिदि खालामनाङा थ' जियानो जा जिथु भिडिअ'आथ' भाइरेल जाखांखाबाय नालाय थ' बे मायाव थांनानै माबोरै हमजाखो बेखौथ' आंबो मिथिलासै नोंथांमोना प्लिज मिथियोबा कमेन्ट खालामदो दे गाइस थ' नोंथांमोना आङो भिडिअ'खौ देखायनानै होनि नायदो नोंथांमोना दै नै ओमफ्राय नायलै ओमफ्राय नै थैयै गलायलायनायसो बेजोंनो खयलें फैदों नायलाय लोदै बेगर उइसपारानो दं सिफानि उइसपारानो दं नायलाय बेजों खयलें फैबावदों ओमफ्राय लोदो हनै सिखोमोन मा बुस्थु लोदो सुवार सुथि बियो सिखोमोन लायाखै गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौथ' नों बेबायदि खालामबायबा Khususnya nengkau berbok orang minum gini bisa. Pantau Sri nama. Omprai one neng serja bekam nu perai leno lu di mana mana. Desang mendeng kata. Kenta nama lagi sama mendeng. Sajebain aku kena mana sih? Sulaini apa saya? Selain itu saya. MC Jang. Desang mendeng kata. Kenta mana? Belakang. Hilang mendeng lebih ini kali. Kenta? Mama ada ya mama. Hah?